Halo logofer, दा नै आं दा बे समाव दंफैयो सालाकाटिनि बे NTPC नि मा खयला गारफैग्रा आरोना खयला सावखुन्दा गारफैग्रा जायगा दंफैयो आङो जायगा नामखौ मा नाम होनोमोनथाय आं गोसोआव गैला दा आं दिनै फार्स्ट टाइम फैनाय जाबाय आरोना बे जायगायाव जायगायालाय बिराद बरिया आरोना बिराद गुवार सारिउफाले ब्लां ब्लां एखेबारे ओरै हाजो सेर बेरायनो बिराद इन्टारेस्ट आरो बार गुसुनो नोंथांमोनाबो सोरबा हर फैफेराखैबा फैनानै बेरायफैनो हागोन माने आं बे जायगाखौ माने सिनेमा बै एलबाम अबा शुटिं खालामनायफ्रावसो सोरबा फेसबुकआव नुदोंमोन आरोना आं जायगाखौ खिन्थु आं दिनै फाइनालि नुफैबाय आरोना बे जायगाखौ बिराद बरिया आरोना जायगाया नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय नै दिनैनि भिउसखौ नायदो नै पार्टनारफोर दिनै फार्स्ट टाइम फैबाय आं बाहाय बयबो बेयावल' बेरायफैथारसै ना बेखौनो बबे जायगानिब्रा बेलाय नंबाय थाखायोथारोमोन आं आगोलाव भिडिअ थिडिअ नुबा गुवार साइडआव नायदो नै बिराद गुवार जायगानि बरिया नुखायो माथो गोजौनिफ्राय ना बरिया नुखायो गोजौनिफ्राय औ सोरबाफोर फैफेराखैबा फैनानै बेरायफैदोलै लोगोफोर नै बिराद बरिया नुखायो माथो आंबो दिनै फार्स्ट टाइम फैबाय बा ब्लां ब्लां खामानि गैयाबा बिदियावसो बेरायफैनांगौब्रा टाइम पास बोरै गिलु बालु गुवार रोमै रोमै बैयाव गाखोना दं थांनो बै टावार बायदि गोजौआ बै गोजौ बैथिं गोजौ दङ मोनसेयावबो बेरायहैनि हा औ बै मबाइलाव बारा क्लियार नुवा नुनायालाय एसे गिदिंलाबायनानै नायसैलै लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम फैनाय हिसाबै आंनि बेक साइडआव दङ जोंहा गायक निउ सिंगार बियो खाथ्रा खाथ्रा मेथाइ दामनानै दङ हगाराखै दाबो हगारगोन र' खोनागोन नोंथांमोनाबो टाइम फैबा खोनागोन जेब्ला टाइम फैगोन ना अब्ला बाज्ल' खावनो मोनगोन आरोना नोंसोर लोगोफोर खोथा गैया दा फुरा रेडि खालामगासिनो जायगाखौ हले फसायबायलां गुवारखौ गिलु बालु गुवारखा नाफोराथ' खम गिदिर गिदिर दंलै बे ना सारनो मोना बाहाय अबजेक्सन दं नै ओरैबो गिलु बालु रोमै रोमै नुखायो आराम ड्रोन शट होहरदो ड्रोन शट होहरदो गोजौआवबो अख्राङाव जोमैया बा मोजां नुगारदोंथ' एबार बिनि उनाव आंखौ नायदो
सिनारि नायखांनायनि उनाव आंनि मोखां नायदो लोगोफोर नै